Abou, गोदो ओंख्रिफ्रा मा दाममोन? नोंसोर गोसोआव थाजेननायाव? गोसोआव थाजेननायाव? औ। माबाया सिनिया 1 टाका सारेना। सिनिया? औ। आंनि हाबायाव। नोंनि हाबायाव? औ। 1 सारेनाल'मोन। ओमफ्राय अमा बेदरफ्रा? अमा बेदरा 2.5 टाका। 2.5 टाका? ओमफ्राय माइरंफ्रालाय? माइरंआ बे समाव थाइसेयावहाय माबा मोनोमोन 2.5 केजि। थाइसेयाव? 2.5 सेर। औ 2.5 केजि जाहैयो औ। 2.5 सेर। गोदोथ' सेरसोमोन नालाय। ओमफ्राय दखल खालामदोंदां। बे जोगोनारफ्रा? औ। गैया। ओरैनो दोनहैदो। औ। सारेना। औ। सोंबावालै। सोंबावा? औ। थालिरा? जाबसेयाव? औ। सारेनानि जासिब्लाबो लाबावा। ओमफ्राय गोदो बिदि माबाफोर ओंख्रिफोर दंमोन नामा जेनेबा दा बियो दा गोमाबाय? जेनेबा गोदो नुयोमोन दा नुला आरो? दाथ' नोङो बे हाग्रा बंग्रानि मैगंखौथ' नुलाना? नुला औ। खालि बे रासायनिक बे हासारनि गोजासै। जोङो मा जायोमोन? अलदद जायो। औ। हाग्रानि। मा होनदों? अलदद। अलदद? खोनाफेराखैनो। फाख्रा फाख्रा आरो। औ औ। ओमफ्राय? बेनिफ्राय मैसुखा। औ। मैसुखा। औ मैसुखा। मैथा बायदि गोखै आरो। औ औ। आरो बेनिफ्राय जों जायो रायदों बिजौ। दा समाव रायदों बिजौ जानोसै। माने बे रायदोंनि बिजौखौ जायोमोन? सिङावनो गोरलै नालाय। औ औ। थाराय ओंख्रि मोनजायोमोन। थाराय, औ थारायखौ दाबो मोनो औ। ओमफ्राय? जोंनियावथ' गैया। औ औ। जोंनियाव गैला, थाराय गैला। औ। अनेक मैगं मोनजायोमोन। ओमफ्राय बे गोदो बिदिनो अभाबा गोदो माबायदिमोन? हाबाब दाबुसै। सानथाम गाहामखौनो मोनजायामोन। रावबो माइरं गोनां माइ गोनांफ्रा धोनिफ्रा बिसोरबो हारुना जाफ्लालायोमोन। अभाबा बिराद गाज्रिमोन ना गोदो? बिराद गाज्रि। ओमफ्राय खामानिफोरथ' मोनलाबाया? मोनलाबाया। फाथोखौ आं मुजिरा सुदों 4.5 बजा। बे समाव। औ। 4.5 बजाल'। 4.5 बजा? औ। बजाब्रैजोंसो थाइसे। थाइसे। ओमफ्राय गोदो माबायदिमोन बे थांलाय फैलाय मानसिफोरजों जमा जमा माबाफोर प्रग्रामफोर जानाय मा बिदि जायोमोन नामा? हाबा हुखाफ्रा माबायदि जायोमोन? हाबा हुखा? हाबा हुखाथ' गोदोबो जाखायोमोन दाबो बिदिनो। खिन्थु जोङो गोदो हाबायाव थास' ओंख्रि। औ। थास'जों अमा बेदरजों। थास'जों अमा बेदर? ओमफ्राय अनलाजों अमा बेदरजों। अनलाजों अमा बेदर? खुमब्राजों अमा बेदरजों। आरो भाजा गैया। ओमफ्राय जों एफादे समाव अमा एसे होयोमोन। औ। बे एफा गुवार आरो 2 इन्सि 2.5 इन्सि बिदिनो हाबाय। औ। गथ'फोरनो रानना होजोबो। बयबो नाजावबाय, सावबाय, जाबाय। ओमफ्राय गोदो नों गोसोआव थानायाव उन्दै समफ्राव माहाजोन होनोब्ला सोरखौ होनोमोन? मा थायोमोन बेनाव माहाजोन होनबा? माहाजोनब्ला बे माइ दैयानोसै। माइ दै? माइ थाबाय बाख्रियाव। औ। बाख्रि 2 गाहाम। औ। बेखौ बिराद माहाजोन होनबाय आरो। गोदोना? आरो थिं न' लुबायथाय बेखौ बिराद गिदिर माहाजोन। साइकेला गोदो 120 टाकाल'मोन। साइकेलनि दामा? साइकेलनि दामा। ओमफ्राय गारिफोर दंमोन नामा सोरनावबा? गारि गैयामोन? गैयामोनलै। गैयामोन। ओमफ्राय साइकेल दंमोन बयनावबो? घरे घरे गैया। गैया गैया। बे रायमनायाव 2 साइकेलल' दङ, 2ल'। 2ल'? औ। बिराद माहाजोनसै आरो? माहाजोन। ओमफ्राय रेडिअ'आलाय? रेडिअ'आ? रेडिअ'थ' गैयामोन। गैयामोन ना? दङमोन खिन्थु दिनैजों सालायथ'वाखैमोन आरोखि। औ। ग्रामाफन दंमोन बे। ग्रामाफन? बे एसे ओरै गिदिंग्राया। होमबा रेडिअ' गैथ'वामोन आरो? ओमफ्राय बिनि उनावहाय रेडिअ' फैदों? रेडिअ' फैदों। जेराव रेडिअ' दं मानसिफ्रा थुबुर थांबाय खोनासंहैबाय। ओमफ्राय टिभिखौ नों नुजेनबा नों बेसेबां गिदिर जाखोमोन? टिभिखौथ' जोङो मथा मथि बुंनो थाङोब्ला उपेन्द्र ब्रह्मनि माबानि एसे सिगांल'।
बेखौ जों टिभियाव नायलायदों नालाय दा जोंबो फैजोबखाबाय नोंथ' दा फिसाफोर फिसौफोर मोननै फिरियानो नुबाय आरो ने मोननै फिरि नुबाय नों गोदोनिखौ साबसिन मोनो ना दानिखौ साबसिन मोनो नुनायाव अबेया साबसिन गोदो माया मोजांमोन दायो माया मोजां गोदो जाबाय बेरायनाया गोदोनिया मोजांमोन जेरावखि थां बयबो झगड़ा जाति गैयामोन नांलायलाय गिनांगौबो गैयामोन गान बाजाना नायो ज' सेंग्रा सिख्ला दावरावबो गैयामोन खिन्थु दा बेखौ नायोब्ला बिराद मोजां जोंनिया गोदोनिया ओमफ्राय नै दा परिस्थितियाव सेंग्रा सिख्ला बिराद गाज्रि जाबाय जानाय लोंनाय बिराद जाबाय खिन्थु गोदो जानाय लोंनायाबो खममोन जोङो खृष्टान उन्दैनिफ्राय खृष्टान मेम्बारखौनो बुजियोमोन जों जौ लोंब्लाथाय मेम्बारफोर दंलै दाथ' मेम्बारखौनो आदारखौल' गिबावले गिर्जायावबो होमबा जमा हाबोमोन जोङो बेयाव हाबोमोन गोदो जोंनियाव दंमोन आंनो ओंख्रिनि दामफोरखौ खोन्था दे गोदोनि ओंख्रिनि दामफोर मा दाममोन गोदोनि ओंख्रियाथ' मथा मथि बिदिनोसै हाथायाव बे नाफोर लाङोब्ला थालिर खलथाखौ ओरै मोनसे होबाय दा ओरै फायखांबाय गैयाबा 1 केजि 1.5 केजिनि आन्दाज सोबाय लांनानै दखानाव दोनहैबाय बेयाव जा दं बिदिनो बोरैबाब्ला थाइसे मोनबाय बोरैबाब्ला थाइनैबो मोनगोन बोरैबाब्ला सारेनाबो सोंनाय नङा सानसेखालि ओरै जादों आङो जोंनियाथ' दुब्लिया बिराद ना ओंखारोना मागुर ना दोकसेसो मोनदों आङो दोकसेसो नैबे आंनि न' खाथियाव दं जों सानैजों सालायदोंमोन सालायदों ओमफ्राय फानहैदिनिलै होनना बुंबाय जों बे कुसुगाव हाथायाव लांदों गैया लांबाय सोङा ओमफ्राय सासे सोंफैबाय बे समाव मागुरा बिराद दामसै थाइनै होनब्ला बागदावनोसो थाङो थाइनैखौ हानाय नङा जानो बेबादिनो जादों ओमफ्राय खुनुरुखुम सेरसे नांदों सेरसे बेनिफ्राय नाङाखिसै बेबादिनोमोन आबौआ बेसेबांसो बैसो जाखो दा आङो दा 92 थांबाय 92 थांबाय आबैयालाय बेसेबांसो जागोन बियो 70 जानो हागौ बेयो ने ओमफ्राय आबौना नामा RIPAN रिपेन नार्जारि ओमफ्राय आबैना दन्दि नार्जारि बे जाहैबाय आबौ आंनि बिहावनि बिफा ओमफ्राय नैबे आंनि बिहावनि बिमा माने बोराय जाबाय नालाय आं दिनै आबौखौ इन्टारभिउ लाबाय गोदो गोदायनि जुगखौ नुनाय नालाय ओंखायनो गोदो दामफ्रा माबायदिमोन थासारिफ्रा माबायदिमोन माने मिन्थिनो थाखाय हिस्ट्रिनि थाखाय आङो रेकर्डआव लाखिबाय आरो आबौखौ ने आबौ आं आबौखौ लोगो मोननानै बिराद रंजादों आबौ नोंखौ नुनानै मोजां मोनबाय